खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोन गासैखौ फिन खेबसेबाव आंनि केके लाइभ बड' रादाबाव बरायबाय। फै जों दासिमनि मोननैसो खौरांखौ मिथिनानै लादिनि। गाहाय रादाबाव दङ। जुब जुब अखा हानायनि जाहोनावहाय जोंनि आसाम रायजोआव गासै 31 गं जिल्लायावहाय गोबां सुबुंफोरा न' बां आरो जिब जुनारफोरा खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों आरो खैफोदजों जुजिनो गोनां जादों। आसाम रायजोनि रिपर्टनि बायदिब्ला गासै 3246 था गं गामिया गोदोनानै दङ। दैनि गेजेरावहाय 1 लाख बिगानिबो बारा आबादफोरा धंस जाबाय आरो 8 लाखनिबो बारा सुबुंफोरा बे खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला दैजों गबनानै 24 सुबुङा जिउ खहा जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बेयावहाय बांसिनै गोहोम गोग्लैदों नगाव जिल्लायावहाय गासै 15 रिलिफ केम्पबो बानायनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा बेखौहाय गासै आसाम सरकारा रिलिफ केम्पआव जानाय लोंनायनि सुबिदाखौ होसिगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। मन्टु बर'खौहाय UPPL दोलोआ 22 नं खख्लाबारि बियाबाव फैगोन 8 अक्ट' जुनावहाय इलेक्सन जागोनाव केन्डिडेट हिसाबै सायख'नानै लानाय जाबाय। बेयावहाय BJP, UPPL आरो GSP मोनथामजों लोगो नांनानै बादायनायाव हेफाजाब होलायगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेबायदिनो हेंथा दोलो हिसाबै BPF दोलोआ शंकर बसुमतारीखौ फोसावनानै होनाय जाबाय। 8 जुनाव इलेक्सन जागोन आरो 12 अक्ट'आवहाय रिजाल्ट मोनगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। थांनाय सुनिबाराव नगाव बरद'आयावहाय पुलिस थानाखौ सावनाय होनाय जादोंमोन। बे सावनानै होग्राफोरनि न'खौहाय मैया JCB एक्सकेभेटर लागायनानै बिसोरनि गंबा न'खौ एवस्रांनानै होनाय जाबाय। बिसोरो इमरान आली आरो मुजिबुर रहमान बिसोरनि न'खौहाय एवस्रांनानै होनाय जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। आरो बे जाथायजों लोब्बा थानाय गासै 21 सा सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बेयावहाय 11 हिनजावफोरबो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। DSP भास्कर ज्योति महन्तनि फोरमायनाय बायदिब्ला कुमुद गगৈ शफिकुल इस्लामखौहाय हांसो मासे आरो 10,000 रां होयैनि थाखाय बुथारनाय जादोंमोन। बे जाथायखौनो लानानै इमरान आली आरो मुजिबुर रहमान बिसोरो लिड खालामनानै पुलिस थानाखौ सावनाय जादोंमोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। दा बे जाथायखौ मिथिनानै MLA शिबु मणि बराया गोबांथार दुखु मोननाय फोरमायदों। दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मानास नेशनेल पार्कखौहाय फैगौ 31 जनसिम बेखेवनानै होफिनबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेयावहाय गोसो गुदुं मानसिफोरा दावबायारि सुबुंफोरा गोसो बायदि बेरायनो हागोन। बेयावहाय जिब साफारिफोरखौबो बेखेवनानै होनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि बागानसालियाव थानाय बड'लेण्ड बुब्लि मावख' आरो केबेल TV खौ बेखेवनाय जायो। बेवहाय गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा लोगो लानानै रिबन हास'नानै बेखेवनानै होयो आरो बिथाङा फंनैसो बेसेन गोसा बिबुं लाखिनानै बुंदों, दिनैहाय मिडिया थानायखायसो जोंनि हारि आरो समाजाव गोग्गो थासारि फैदों होननानै बिथाङा फोरमायदों। दिनैसिम जोंनि बर'नि गेजेरावहाय राफोद जौगाथाय जानो हायाखै। बिनिखायनो उननि समावहाय जोङो बेफोर गासैबो जौगालांगोन आसा आरो मिजिं दङ होननानै बिथाङा फोरमायथियो। एक्स इन्डिभिडनि दैदेनगिरि जि बिदाय सारा 2 लाखनिबो बारा रां अनसुंथाइ हरदों गुवाहाटी बरबरी जायगायावहाय सिलिंखार बिलिंखार जानाय सुबुंफोरनो। बे अनसुंथाइखौ मोननानै दिनैहाय गुवाहाटी बरबरी ओनसोलाव थानाय बर' सुबुंफोरा गोबांथार गोजोननाय फोरमायदों आरो इसोरनिसिम आर'ज गाबदों बिथांनि जिउआ गोलाव जाथों होननानै। जोंनि बारग' MP सानसुमा खुंगुर साराबो लोगो लाहैदों आरो बेजों लोगोसे गोबां एक्स BLT बिथांमोनहाबो लोगो लाहैनानै खौरां लाहैदों आरो माब्रै दं माब्रै गैया बिथांमोनहा खौरांनि गेजेरजों फोरमायदों। दिनै बिथांमोननि दुखुखौ नुनानै खुगाजोंबो बुंनानै फोजोबनो हाया। बेबायदि अन्नाय गैयै अखा बांखा समावहाय सिलिंखार बिलिंखार खालामनाया
बर'आ दिनैहाय आसामावहाय ट्राइबेल सुबुंफोरा आसामनि भुमिपत्र बेबायदि भुमिपत्रखौहाय बेबायदि खालामनाया मोजां जायाखै। दिनैहाय आजमलनि न'आबो हायाबो बे जायगायावनो 9 बिगासो दङ होननानै बिथांमोना फोरमायदों। दिनै बे आजमला बोरैहाय 9 बिगा आवग्रिनो हाखो? दिनै एसेल' हायावनो गोबाव बोसोर रायजो जानाय सुबुंफोरखौहाय दिनै बेबायदि सिलिंखार बिलिंखार खालामनाया मोजां जायाखै। दिनै आसामावहाय 13 जन मन्थ्रिफोर दङ, बिथांमोनहा लोगो लाफैनांगौमोन। बिथांमोनहा लोगो लाफैया दिनै बर'फोरनि गेजेराव इउजि ब्रह्म बिथाङा दिनै ट्राइबेलनि मन्थ्रि आरो डक्टर रिनुस पिगु बिथांबो ट्राइबेलनि मन्थ्रि, बिथांमोनहा लोगो लाफैनांगौमोन। दिनैहाय गासैबो बर' मन्थ्रिफोरा बायजाबाय होननानै बिथाङा फोरमायदों। बेबायदि बर'फोरखौ नासयनायनि जाहोनावनो बड'लेण्ड बिनो गोनां जादोंमोन होननानै बिथाङा फोरमायदों। आरो बिथाङा बेबायदि दाबि दैखांनानै बुंदों बे जायगायावनो न' लुनानै होनांगौ आरो क्षतिपुरन होनांगौ होननानै बिथाङा गोख्रों दाबि दैखांनायजों सरकारनिसिम खावलायहरदों। पान्जाब रायजोआवहाय 2 दानल' जानाय आम आदमी पार्टीनि सोरखारा जिसिबि एक्सकेभेटर बुलडुजार सालायालासैनो मोजाङैनो मोजां सावरायनायनि गेजेरजों 2000निबो बारा हेक्टर हाखौहाय पान्जाब सरकारा आखायाव लाबोफिननो हाबाय होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा रबिबाराव अरुणाचल प्रदेशआव मोनसे मेलावहाय बेबायदि बुंदों। बोसोरथामनि गेजेरावनो सा सानजा भारतआव गासै 9600 उग्रबादिफ्रा भारत हादरनो हाथियार गथायनानै सान्थिनि थाखाय सरकारजों लोगो लाबाय होननानै फोरमायदों। गासै 89% उग्रबादिफ्रा खमायबाय, सान्थि जाबाय होननानै बिथाङा फोरमायदों आरो गासैखौबो भारत हादरखौ जौगानायनि थाखाय खामानि मावनो थाखाय बिथाङा हांख्रायदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। रादाबाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।